आसाम सरकारा फोसावनायजों अरुणोदय आसनिखौ बिटिआर ओनसोलावबो थाबैनो मावफुंनाय जासिगोन। बिटिआरनि गाहाय चिफ प्रमद बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला से जुनाव बुंनाय बायदिब्ला 10 जुननि उनावहायनो बे स्किमनि फैसाखौ एबा रांखौ डाइरेक्ट मोनगिरिफोरनि एकाउन्ट नाम्बाराव सोनानै हरनाय जासिगोन होननानै बुंदों। दा फै जोङो बेयाव अरुणोदयनि वेबसाइटआव थांनानै जोङो नोंथांनि मुङा अरुणोदयनि लिस्टआव दंना गैया जों बेखौ चेक खालामगोन। दाख्लैसो जोंहा सिगाङाव जायफोरा अरुणोदयनि थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन दा बिथांमोननि नामा अरुणोदयनि वेबसाइटआव आपल'ड खालामजागोन ना जायाखै जोङो बेखौ चेक खालामगोन। अब्ला जों चेक खालामनो थाखाय फैदो जोङो गिबियावनो गुगोलाव थांनांगोन। गुगोलाव फैबाय नैबे गुगोलाव जोङो बुनांगोन अरुणोदय सार्च खालामदो। नैबे गावनि अफिसियेल वेबसाइट नैबे अरुणोदयआव फैदो। जों अरुणोदयनि रांखौ जोङो मास मोनसेयाव 830 रां खरै मोनगोन। बेखौ जोंना बिटिसिनि गाहाय चिफ प्रमद बर'आ बुंनाय बायदिब्ला 10 जुननि उनावहायनो बेखौ सोनानै हरनायनि हाबाया फारि जाफुंगोन। दा फैदो अरुणोदयनि जोङो मेन अफिसियेल साइटआव फैबाय। दा बेयाव नैबे गाहायाव नैबेहाय बेखिनिनिफ्राय जोङो नायनानै लानो हागोन। नैबे फार्स्टआव दं भिउ स्टेटास, बे भिउ स्टेटासआव सेरनांगोन। सेरनायनि उनावहाय बेयाव गोबां जोंनि आसामनि गासिबो डिस्ट्रिक्टनि नामा ओंखारगोन। दाना नोंथाङा बेनि उनावहाय बबे मोनसे डिस्ट्रिक्टआव थायो बे डिस्ट्रिक्टआव थांनानै गावनि मुंखौ चेक खालामनो हागोन। एगजामपोल हिसाबै आङो नैबे फार्स्ट बाक्सायावनो आं सेरबाय। बाक्सा डिस्ट्रिक्टआव सेरनायनि उनावहाय जोंनि स्क्रिनाव बेबायदि सफैगोन। बेहाय नुबाय नै बाक्सा डिस्ट्रिक्टना दाबो सासेबो आपल'ड जायाखै। अब्ला जोङो नेक्स्ट दस्रा डिस्ट्रिक्टआव नायनोसै। हमबाय आङो चिरां डिस्ट्रिक्टआव नायनोसै। चिरां डिस्ट्रिक्टना आपल'ड जाबाय। बिदिनो 10 जुनसिमाव गासिबो डिस्ट्रिक्टनि बेनिफिसियारिफोरनि नामा आपल'ड जाजोबगोन होननानै बुंदों। अब्ला जों नै चिरां डिस्ट्रिक्टनिखौ मोनबाय। बेबायदि बेयाव दङ नै बे सिरियेल नाम्बार, बेनिफिसियारि नाम्बार दङ, नेम दङ, LAC दङ नै, बेनि उनाव IBC नाम्बार, बेनि उनाव बेंक नाम्बार, बेंक नेम, बेनि उनाव नैबे राइट साइडआव दं रेस कमप्लेन। नोंथाङा बे बेनिफिसियारिनि सायाव माबाफोर कमप्लेन दङब्ला नोंथाङा बेहाय थांनानै कमप्लेन खालामहरनो हागोन। आरो बेहायथ' गोबां नाम दं, जोङो डाइरेक्ट नैबेखौ सार्च बक्सआव सार्च खालामनानैबो जों नायनो हागोन। जेरैहाय मोनसे आं एगजामपोल सार्च खालामसै मोनबारी ब्रह्म बेबायदि बुनानै बेयाव नोंथाङा डाइरेक्ट सार्च खालामनोबो हागोन। बबेहाय नै दङ आपल'ड जाबाय नामा बेबायदि। आरो बेयाव नोंहा फुरा डिटेल्सखौ नायनोब्ला बे नामनि नैबे तिरसिनाव सेरनांगोन। तिरसिनाव सेरबा बेहाय नुगोन एस, डिस्ट्रिक्ट, भिलेज, पन्सायत, वार्ड नाम्बार बेखौ नुगोन आरो नोंथांमोना। अब्ला नोंथांमोनाबो बे वेबसाइटआव थांनानै गाव जुदि एप्लाइ खालामनाय दंब्ला नामा आपल'ड जागोन ना जायाखै बेखौ चेक खालामनानै लानो हागोन। आरो फैगौ 10 जुननि उनावहायनो नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव 830 रांखौ मोननायनि चान्सआव दंसै आरो। अब्ला बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ। नोंथाङा भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक होदो, साबस्क्राइब खालामदो। आं बेबायदिनो गोबां भिडिअ' लाबोबाय थागोन। एसेनोसै।